Praise the Lord, praise the Lord, praise the Lord, praise the Lord. बे जिसु ख्रिस्टनिनो मान मर्यादा गौरव प्रशंसा बाखनाय जानाय जाफ्लायथोंसै। अनजाग्रा प्रियफोर दिनै नोंथांमोननो लागै मोनसे रंजाथाव रादाब लानानै फैदों। बे रादाबनि गेजेरजोंनो साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, जेराव 9 नख'रा जिसु ख्रिस्टखौ नाजावदों, नाथाय बे रंजानायजोंनो लोगोसे माखासे दुखु नांथावना रादाबबो लोगोसेयैनो दङ। दा बेयावहाय नोंथांमोननो बेफोर गासैखौबो डिटेल्सै खोन्थाहैगोन। मा दुखु नांथावना, बे दुखु नांथावनाया जाहैबाय एसे आं बुंना होग्रोनो हास्थायदों। बेजों लोगोसे आरो गुबुनबो दंबावो। बे जाहैबाय मा, 9ल' नख'र नङा, माखासे नख'रफोरबो दंबावोमोन, नाथाय बिथांमोना हिन्दु समाजाव थांबाय। ख्रिस्टान जानानै थायाखिसै, हिन्दु समाजाव थांफिनबाय बिथांमोना। दा बेबायदि मोनसे रादाब। आरो बेजों लोगोसेनो जाय 9 नख'र ख्रिस्टियानफोर जिसु ख्रिस्टखौ नाजावनाय, बिथांमोनहा गोबां समस्याफोरबो दङ। बेफोर गासै समस्याफोरखौ नोंथांमोननो जोबनाय फारसे आङो खोन्थाहैगासिनो दङ। आरो लोगोसे बे बबे जिल्लानि, बबे ओनसोलनि, बबे रायजोनि, बेफोर गासै बाथ्राफोरखौ आरो बे जाथायफोरा माब्ला जादोंमोन बेफोरखौ नोंथांमोननो जोबनाय फारसे आं खोन्थाहैगोन। दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन। अनजाग्रा प्रियफोर, बेबायदिनो आङो नोंथांमोननो लागै ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय गोबां रादाबफोरखौ लानानै फैयो। दा बेयावहाय सोरबा जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला, चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन, जेन बेबायदिनो फैबाय थानाय समाव नोंथांमोना जेन ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय रादाबफोरखौ मोनबाय थानो हायो। आरो लोगोसे मोनसे लाइक होनानै गालांगोन। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोबां गोदान भिडिअ लाबोनो थाखाय थुलुंगा होयो। आरो लोगोसे भिडिअखौ शेयार खालामनो दाबावसै, जेन साफ्रोमबो जों बर' ख्रिस्टियानफोरा बेफोरबायदि रादाबफोरखौ मोननो हायो, आप टु डेट जानानै थाबाय थानो हायो। जोंनि हादराव, जोंनि रायजोआव मा जानानै दङ, ख्रिस्टियानफोरहा मा समस्या जादों, ख्रिस्टियानफोरहा मा मोजां जादों, बेफोर गासैखौ जेन अरायबो मोनबाय थायो। दे अब्ला प्रियफोर, नोंथांमोननो बे भिडिअ क्लिपखौ दिन्थिग्रोनोसै। नोंथांमोना नायग्रोदो, बिनि उनाव आङो डिटेल्सै नोंथांमोननो जोबनाय फारसे माखासे बाथ्राफोरनि गेजेरजों बेखेवनानै होसिगोन। करते हैं कोडरमा की, जहां छतारा गांव में धर्मांतरण करने वाले का ग्रामीणों ने सामाजिक बहिष्कार कर दिया है। ईसाई धर्म अपनाने वालों के सुख दुख में ग्रामीणों ने शामिल होना ही छोड़ दिया है। क्या कुछ है पूरा मामला, देखिए इस रिपोर्ट में। कोडरमा में धर्मांतरण का खेल, 9 परिवारों ने ईसाई धर्म अपनाया, ग्रामीणों ने किया सामाजिक बहिष्कार। कोडरमा में धर्मांतरण का बड़ा खेल चल रहा है। चंदवारा प्रखंड के बेंदी पंचायत के छतारा गांव के 9 परिवारों ने ईसाई धर्म अपना लिया, जिससे नाराज ग्रामीणों ने ईसाई धर्म अपनाने वाले परिवार का सामाजिक बहिष्कार कर दिया। अब वो एक ही साथ में खाते थे, रहते थे। अब कोई ईसाई धर्म में हो गया तो अपना सब कुछ से छट गया, शादी ब्याह ने, पूजा प्रतिष्ठा ने, वही के चलते 1 से 3 पंचायती हुआ, फिर भी थाना पर गए हैं समझौता ने, तो पर भी उन लोग आदमी नहीं माना। तो माना कर लिया है कि तू मेरे क्या नहीं आएंगे, हम तेरे क्या नहीं जाएंगे। और शादी ब्याह है तो भाई तू अपना शादी करो, अपना खाओ, अपना बनाओ। हम लोग बाकी जो है प्रलोभन दिया जा रहा है उन लोग का, देखिए बाहर से आता है, बिहार से आता है, सब एक से एक बिहार से किधर से आता है उतना हम लोग को पता नहीं है। लेकिन उन लोग को प्रलोभन देता है, क्या एक बूंद पिलाता है उन लोग का, कि उन लोग का कसम खा जाता है, क्या हो जाता है पता नहीं। जिला मुख्यालय से करीब 45 किलोमीटर दूर स्थित है छतारा गांव। यहाँ करीब 40 परिवार रहते हैं, लेकिन आरोप है कि लोभ और लालच में आकर ज्यादातर परिवारों ने ईसाई धर्म अपना लिया था, लेकिन बाद में कई परिवारों ने हिंदू धर्म में वापसी कर ली। बहिष्कार अगर सर उन लोग अगर इच्छा है तो सर कर दे, लेकिन हम लोग तो सर हम लोग ऐसा नहीं चाहते कि हम लोगों के साथ में ना रहें। हम तो चाहते कि सर हम मिलजुल करके रहें, ग्रामीणों के साथ मिलजुल करके। लेकिन 9 परिवार अब भी ईसाई धर्म मान रहे हैं। ऐसे में ग्रामीणों ने उन परिवार के सुख दुख में आना जाना छोड़ दिया। सामाजिक बहिष्कार की सूचना मिलने पर डीसी ने बीडीओ को जांच का आदेश दिया है। स्वेच्छा से लोगों ने किया है, उनको मजबूर किया गया है। और ऐसा कुछ कि सोशल बॉयकॉट में उनको पब्लिक प्लेस यूज नहीं करने दिया जा रहा हो, या फिर पब्लिक प्रॉपर्टी यूज नहीं करने दिया जा रहा हो, या इस तरह का कुछ किया जा रहा हो जिससे उनका डे टू डे लाइफ इफेक्ट हो रहा हो। अगर ऐसी बात सामने आएगी तो फिर उसमें जो कार्रवाई बनती है वो की जाएगी। झारखंड में लालच देकर धर्मांतरण का खेल चल रहा है। हालांकि हाल के दिनों में जागरूकता बढ़ी तो कई परिवारों ने घर वापसी कर ली, लेकिन कभी एकजुट रहने वाले छतरा गांव के लोग अब धर्म के मुद्दे पर बढ़ गए हैं। न्यूज़ 11 भारत के लिए कोडरमा से आर्यन की रिपोर्ट।
अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर नोंथांमोना जि रादाबखौ नुनो मोनदों बे जाहैबाय जोंनि आसामनि बाथ्रा नङा, बे जाहैबाय झारखन्डनि बाथ्रा। येस अनजाग्रा प्रियफोर, झारखन्डनि बाथ्रा आरो झारखन्डनि सिङाव थानाय कदरमा जिल्लानि सिङाव थानाय सातारा गाव होननाय गामियाव जानाय मोनसे जाथाय। सातारा गाव, बेयाव प्राय 60निबो गोबां सुबुंफोर दङ। हिन्दु ख्रिस्टियान खौसेथि जानानै बिथांमोना खौसेथि दङ, खौसे जानानै रायजो जागासिनो दङ। नाथाय बिनि गेजेरावनो 9 नख'रा दायो जिसु ख्रिस्ट'खौ कमप्लिट नाजावबाय। नाथाय 9नि अनगायैबो माखासे नख'रफोर दंबावोमोन। रादाबाव बेखौ क्लियारहै खालामाखै, नाथाय रादाबाव एसे इंगितखौ होदों जे 9नि अनगायैबो माखासे नख'रफोरा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावदोंमोन, नाथाय बिथांमोना जिसु ख्रिस्ट'नियाव थाबाय थानो हायाखिसै, ख्रिस्टियान जानानै थाबाय थानो हायाखिसै। बिथांमोना फिन हिन्दु समाजाव थांफिनबाय। नाथाय जि 9 नख'र दङ बे 9 नख'रा हले दिदोमै थाबाय, गिदिंफिननायनि बाथ्रा बिथांमोना बुङाखिसै। नाथाय दुखुनांथावनाया बिसोदि बिथांमोना जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनायखाय समाजनिफ्राय बयकट जानो गोनां जाबाय। बिथांमोननि बुंनाय बायदिब्ला जेरैहाय समाजाव बियाफोर जायोब्ला, गोथार जुलि हाबाफोर जायोब्ला एबा नख'राव माबाफोर समायसाफोर जायोब्ला बेफोरबायदियाव जितु हिन्दु समाजनि मानसिफोर दङ, सुबुंफोर दङ, बिथांमोना बिथांमोनजों ख्रिस्टियानफोरजों सहाय लाफानाय नंलिया, सहाय होनाय नंलिया। डेट मिन्स जितु सोमोन्दोफोर दङमोन, थांलाय फैलायनि सोमोन्दो, बेफोर गासैबो कमप्लिटलि गैया जासिगोन। बेफोरबायदिनिफ्राय बै 9टा नख'रखौ बयकट खालामबाय होननानै, सामाजिक बयकट खालामबाय होननानै बिथांमोना मोनथिहोदों। ख्रिस्ट'नि बिसाफोर, बेफोरबायदि समयसाखौ जों खोनाबोगासिनो दङ। जेब्ला जिसु ख्रिस्ट'खौ नाजावो बेबायदि समयसाखौ जों खोनाबोगासिनो दङ। आरो बे मानो जायो अनजाग्रा प्रियफोर मोनथिगौना? बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट'आ बुंनानै दोनखानाय बाथ्रा, भबिष्यतबाणी होनानै दोनखानाय बाथ्रा। बे बाथ्राया मा? बे जाहैबाय आंखौ नाजावनायनि थाखाय नोंसोरो समाजजों मुगैजागोन, संसारनि मानसिजों मुगैजागोन। आंखौ नाजावनायनि थाखाय सोबा जानो हागौ, बुजानो हागौ, सिथार जानो हागौ, जेलाव थानो गोनां जानो हागौ, जोबथेसालियाव थानो गोनां जानो हागौ। जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्राखौ बुंखादों। दा बेयावखायनो जेब्ला जिसु ख्रिस्ट'खौ बबेबा नख'रा, सोरबा बेक्तिया नाजावो, अब्लाना बेफोरबायदि बयकट जायो, होखार जायो, समाजनिफ्राय होखार जायो। माब्लाबा रासन कार्डनिफ्राय माइरं मोनै जागोन, माब्लाबा दै मोनै जागोन, माब्लाबा कारेन्टबो मोनै जागोन। बेफोरबायदि गोबां रादाबखौ जोङो मोननो हागासिनो दङ। दा बै 9 परियाल जिथु दङ, बै 9 परियालाबो बे अबस्था जानानै दङ। जेराव झारखन्ड स्टेटनि कादरमा जिल्लानि सिङाव थानाय सातारा गाव दङ, बे सातारा गावआव थानाय जि 9 ख्रिस्टियान परियाल, बिथांमोना दायो बेबायदि अबस्था। बिथांमोना दायो गावनि न'आव जायगायाव थानो मोनदों, गावनि हायावनो थानो मोनदों। नाथाय माखासे दिननि आवगायाव आं नोंथांमोननो मोनसे रादाब लानानै फैदोंमोन, जेराव 10 परियाला होखार जादोंमोन गामिनिफ्राय। बिथांमोना धोन दौलत, हा सम्पति गासैनिफ्राय बयकट खालामजादोंमोन। नाथाय बिथांमोना दिनै बे बिसयाव बयकट खालामजायाखै, गावनिनो हायाव थानो मोनदों। आरो बिथांमोना इसोरखौ खुलुमनो सिबिनो मोनगोन। नंगौ, समयसा फैगोन अनजाग्रा प्रियफोर, नङा होमब्ला? समयसाफोर फैगोन, जेंना फैगोन, गोबां प्रब्लेम्सफोर फैगोन। दा बेयावखायनो आङो जोबनाय फारसे बेखौसो बुंनो नागिरदों अनजाग्रा प्रियफोर, जायफोरा बे भिडिअखौ नायदों, बे भिडिअआ बबेबा थांनाय मासनि, बबेबा आवगायनि नङा, रिसेन्टलि जाबाय थानाय जाथाय, मैया दाखालिसो जानाय जाथाय। बे भिडिअखौ मैयासो आपल'ड खालामनाय जादों, गोदान एकेबारे निउलि जानाय जाथाय बेयो। दा बेयावहाय ख्रिस्ट' प्रियफोर, नोंथांमोना आर'जआव थादो जे झारखन्डनि जि कदरमा जिल्लानि सिङाव थानाय सातारा गाव, बेयाव जानाय जि 9टा परियाला रायजो राजानिफ्राय बयकट जादों। नो प्रब्लेम, बिथांमोननि गोसोआव थारैनो गोबां रंजानाय दङ। जिसु ख्रिस्ट'खौ लानानै बासायजानायखौ मोननायखाय बिथांमोननि गोसोआव रंजा बाजाया दङ। अब्लाबो मानसि हिसाबै माब्लाबा गोसोआव दुखु फैनो हागौ। दा बेयावहाय बिथांमोना जेन स्टेडि, फार्मलि गसंनानै थानो हायो, फोथायनायाव बोलोगोरा जालाङो, बेनि थाखाय नोंथांमोना नोंथांनि पार्सनेल प्रेयाराव आर'ज खालामगोन। नंगौ अनजाग्रा प्रियफोर, नोंथाङा सिनाय मोना, आंबो सिनाय मोना, जों नुफेराखै। नाथाय मेडियानि गेजेरजों बेफोर गासै बाथ्राफोरखौ मोननो हादोंदि जे बै जायगायाव 9टा परियाला जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनानै गोगोमै गसंथानानै दङ। समयसा फैदोंमोन, बिथांमोनखौ गामियानो मिटिं खालामदोंमोन। बे मिटिंआव हयथ' गोबां गाज्रि बाथ्राफोरखौ बिथांमोनखौ बाहायदों, गोबां रायदों, गोबां बुनोबो नागिरदों। हयथ' बेफोरबायदि समयसाफोरा फैदोंमोन आरो बिथांमोना बेबायदि परिस्थितियावबो गसंथानानै थानो हादों। सेल्युट, प्रेज द लर्ड, इसोरा बाख्नाय जाथों। दा बेयावखायनो प्रियफोर, जोंनिबो खामानिया बे जे जों आर'जनि गेजेरजों बेजों बे हेफाजाब होज्लायनाय, सहाय होज्लायनाय, जेन बिथांमोना बोलो मोनहैयो, गसंथानो हायो। मानोना सैताना अनेक समाव बिथांमोनखौ खोख्लैनो सेस्था खालामनो हागौ, बिथांमोननि फोथायनायखौ लोरबां खालामनो नाजानो हागौ। मानोना सैताना जिसु ख्रिस्ट'खौनो आनजाद लादोंमोन। जेब्ला मोदोम लानानै बिथाङा
लोरबां जादोंमोन 40 days 40 night जेब्ला फास्टिं खालामदोंमोन लोरबां जादोंमोन आरो बै लोरबां जानाय समायाव जिसु ख्रिस्टखौ सैताना आनजाद लादोंमोन दा बै 9टा परियालनि सुबुंफोरखौबो सैताना आनजाद लानो हागौ दा बेयावखाय बैफोर गासै आनजादफोराव जेन उथ्रिनो हायो बोलो गोरा जालाङो फोथायनायाव बिनि थाखाय आर'जआव थागोन देवब्ला प्रियफोर नोंथांमोना बे रादाबखौ मोननायनि गेजेरजों एसेब्लाबो गोजोनदों खुसि जादों जे 9टा परियाला जिसु ख्रिस्टखौ नाजावबाय आरो गसंथानानै थानो हादों देवब्ला प्रियफोर फैबाय थानाय समाव मोनसे गोदान रादाब लानानै फैगोन सोरबा दासिमबो जुदि लाइक होनो बावनानै दङब्ला जोबनायाव खावलायबावदों मोनसे लाइक होनानै गालांगोन आरो साबस्क्राइब खालामना लागोन देवब्ला प्रियफोर भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ